Halo, Nani, nini nama mana? आंनि मुङा कनिजा बसुमतारी आयं। बेनिफ्राय नोङो बबेनिफ्राय बुंदों? आङो कुचिगाव रायखनबारिनिफ्राय। बेनिफ्राय दा नोङो मा थांखिखौ लानानै नों आंनो फन हरदों एसे बुंनो हागोन? बुंनो हागोन आयं। जे आंना बारावहाय मिट्रिक एग्जाम जादोंमोन। फेब्रुवारिनि 16 थारिखनिफ्राय लानानै मार्चनि 4 तारिखसिम बेयावहाय आङो मोजाङै लिरफुंजोबनो हाबाय। आरो आयं नोंनावहाय आङो जे फोथायनाय लानानै इसोरखौ फोथायना लानानै आङो बिदिनो आरज बिनो थिनहरदों। आरो आंनि खावलायनाय बायदियै नोंथाङा इसोरनियावहाय आरज खालामना होदों। आच्छा, नोङो दा थांनाय मेट्रिक एग्जामाव नों मोजाङै रिजाल्टआव मोजां फिथाइ थाइबाय ना? आयं थाइबाय। ओमफ्राय नोङो माबायदि डिभिजनाव पास जादों एसे बुंनो हागोन? हागोन आयं। आङो फार्स्ट डिभिजनाव पास जादों। बेनिफ्राय नोङो लेटार लाखिदों नामा? आयं लाखिदों। बबे साबजेक्टआव नोङो लेटार लाखिदों? बड'जों ससियेलजों। दे मोजां, गुड, कंग्रेचुलेसन। आच्छा, नानि नोङो जेब्ला बै समाव जेब्ला आंजों आरज खालामनो हरजादोंमोन आरो बेजों लोगोसे आरज खालामनायाव लोगोसे नोङो नानि नोङो आलफनसानावबो नोङो आरज खालामदोंमोन नामा? आलफनसाखौ फोथायनानै नों आलफनसाखौ अनो दा? आयं आं आगै आलफनसाखौ अनो। नोंथ' बे समाव आलफनसानाव फोथायनानै थारैनो आगै आलफनसायाबो जिसुजों लोगोसे सोरगोआव थानानै आंनि बे फरायनायखौ बे फोरबोनाव बिना होयोब्ला इसोरनि गोथार जिउनि बोलोजों जाहाथे आंबो पास जानो हागोन, बे गेदेर भरसाखौ लानानै बे गेदेर थांखिखौ लानानै नोङो आलफनसानावबो बेबायदि फोथायनानै आरज खालामदोंमोन ना, बिनो खावलायदोंमोन ना? आलफनसायाथ' इसोर नङा आरो बियो सोरगोआव थानानै बेबो जिसुनाव बिनानै होगोन बे थांखिखौ लानानैसो नोंबो बेखौ फोथायनानै आलफनसानाव बिनो खावलायदोंमोन। आरो बे आलफनसायाबो नोंनि बे बिनो खावलायनायाव जानो हागौ बेबो सोरगोआव थानानै जिसुजों लोगोसे थानानै नोंनि बे थांखिखौ बे फोरबोनियाव बे बिनानै होदों। बेजों लोगोसे आं नोंखौ जेब्ला आरज खालामहरदोंमोन आरो नों आरज खालामनो गले गले खावलायहरबाय थादोंमोन, बे समाव इसोरा नोंनि फोथायनायखौ आरो आंनि बिनायखौ आरो इसोरा खोनासंबाय। नंगौना? नंगौ आयं। मानोना इसोरा जोबोर अनसुला। नोंनि फोथायनायजों, मानोना फोरबो जिसु ख्रीष्टआ जोंनि बिनायखौ मालाबाबो बे फेलें खालामा। जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन नोंसोर बियोब्ला मोनगोन, नोंसोर नागिर अब्ला नोंसोर जागोन, दराव सौ खेवनानै होनाय जागोन। बेनिखायनो जोंनि नांगौफोरखौ, जोंनि गासै नांगौफोरखौ जों फोरबोनाव बिनो नांगौ। गोसोजों गोसो साननानै थाबायल' जाया। बेनिखायनो जोंनि नांगौफोरखौ, जोंनि दुखुफोरखौ एबा जों एग्जामनि थाखाय बा जोङो न'खरनि दुखु सुखुनि थाखाय जों फोरबोनाव बिनो नांगोन। बेनिखायनो फोरबोआ जेरै जोंखौ बुंदों नोंसोर बियोब्ला मोनगोन, माथाइनि 4:4 जों फरायब्ला मोनगोन, नोंसोर बियोब्ला मोनगोन। जेरै नोङो फोरबोनाव आरज खालामनो दिनै आंखौबो खावलायदोंमोन आरो नोंबो बिबाय आरो नोङो आगै आलफनसा होननानै फोथायनानै आलफनसानियावबो नोङो फोथायनानै बिनो खावलायनायाव नोंनि बिनायखौ इसोरा खोनासंबाय। आरो बे खोनासंनायखौ दिनै नोङो बे मेट्रिक एग्जामाव मोजाङैनो मोजां फिथाइ थायबाय। माने बे गेदेर इसोरनि अननाय। दा नानि नोङो दा बे समाव नोङो मेट्रिक एग्जामखौ जेब्ला नोङो लिरनायनि सिगां, बेखौ एग्जामखौ हैनायनि सिगां नोंनि गोसोआव गिनायफोर फैदोंमोन ना? आयं, जोबोर गिखांनाय फैदों। गिनाय फैदोंमोन, नाथाय इसोरा बुंदों गिनो नाङा, आं नोंसोरजों लोगोसे दं। फेयार नट, फर आइ एम उइथ इउ। जेरै जिसु ख्रीष्टआ बुंदों नोंसोरबो गिनो नाङा। आरो गोथार बाइबेलनि फुराना नेमावबो जों फरायब्ला मोनो, जेसानाबेनि 41:10 लिरनाय दं, गिनो नाङा, आं नोंसोरजों लोगोसे दं। ओंखायनो जोङो बे एग्जाम होनो थांब्लाबो, इसोरनि मुङै मोनसे हाबा मावनो थांब्लाबो जों गिनो नाङा। इसोरा जोंखौ जेब्लायबो हेफाजाब होयो आरो जोंजों लोगोसे खाथियाव थाथारो। नानि जेब्ला नोङो गोसोआव नोङो बोलो मोना मोनदोंमोन,
आङो बे मेट्रिक एग्जामाव पास जागोन ना फेल जागोन लेटार लाखिगोन ना लाखिया बेबायदि मोनसे गोसोआव नोंनाव बिदि सोंलु फैदोंमोन नामा बिदि साननाय फैदोंमोन नामा एसे बुंनो हागोन ना देनाय औ फैदोंमोन आं बिदिनो औ बायदि मेट्रिकआवहाय नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हागोन ना हाया बिदि आंनि सायाव ओमफ्राय सानदोंमोन पास जानाया जागोन नाथायबा आं लेटार मोनगोन ना मोना बेबायदि आच्छा औ नाथाय इसोर मावनो हायो मोनसेबो बिसय गैया बे जोंजों लोगोसे थायो आं जेब्ला नोंनावबो आयं आर'ज खावलायनो हरदों आंबो गोसो गोसोनानै खावलायनाय बायदियै आंबो खावलायनाय बायदियै आंबो आर'ज खालामबाय आरो इसोरनावबो बिबाय थारैनो नानि आलफनसायाबो सोरगोआव थानानै आफा इसोरजों लोगोसे थानानै बियो आंनि थाखाय थारैनो गाबनानै होदों आरो साफ्रोमबो आंनिनो इसोर बिमा बिफाफोर गासिबो आंनि थाखाय होदों गाबनानै होदों आङो साफ्रोमखौबो आंनि जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं हामबाय होनो थाखाय आंनि थाखाय बिनानै होनायनि थाखाय गासैबो आंनि गासैबो फोथायारिफोरखौ आं हामबाय होनो ओमफ्राय नानि कनिता नों दा इसोरनि गेदेर अननायजों नोङो इसोरनि गेदेर बेबो इसोरनि बोर मानोना बेखौनो आं फोरमायनो सानदों सल'मन राजाया जेब्ला बे राजा जादोंमोन बिफा दाबिदनि उनावहाय बे दाबिदनि उनावहाय बे राजा जादोंमोन आरो बे राजा जानाय समाव अब्ला बियो गावनि प्रजाफोरखौ बेंनो थाखाय आरो बे रायजोखौ माबोरै सासन खालामनो थाखाय बेनावबो गिनाय फैदोंमोन बेनिखायनो बे जेब्ला सिमाङाव इसोरा बिजों नुजानो बुंदोंमोन नोङो आंनियाव मा बिनो नों बेखौ बियो नों आंनाव जेखौ आर'ज खालामनानै जेराव थांखि लानानै आंखौ बियोब्ला आं नोंनो होगोन होननानै जेरै आफा इसोरा सल'मन राजानि बे बाथ्राखौ सिमाङाव फोरमायदोंमोन आरो बे समाव सल'मन राजा जेब्ला बेनियाव आफा इसोरनाव जेब्ला बियो आर'ज खालामदोंमोन अब्ला बे बुंदोंमोन प्रभु आंनि बे रायजोखौ बेंनो थाखाय आंहा गियान गैया आंनि प्रजा फिसाफोरखौ आङो माबोरै बेंनो बेनि थाखाय आंनो गियान नांगौ बियो आफा इसोरनाव जेब्ला बियो गियाननि बोलोखौ बिदोंमोन आरो आफा इसोरा बिनि बिदैखौ हामजादोंमोन मानोना बियो आफा इसोरा बुंदोंमोन नों आंनाव मा बिगोन आं बेखौ होगोन नाथाय बियो सना रुफा धोन दौलत गावनि बे रायजो बेंनायनि पावार बोलोखौ बबेबा हादरखौ गावनि आथिं सिङाव दोननो बे पावारखौ बियाजासेनो बियो मा बिदोंमोन गियाननि बोलो गोथार जिउनि बोलो बेखायनो इसोरा बिनि बिनायखौ जोबोर हामजादोंमोन अब्ला इसोरा बिनि बिनायखौ हामजानानै आरो बेखौ बुंबाय सल'मन नों आंनाव गावनि रायजोखौ बेनि थाखाय नों आंनाव सक्ति एबा पावारखौ एबा नोङो गुबुन हादरखौ सेनो थाखाय एबा नों आंनाव धन दौलत बिनो नागारि दिनै नों आंनाव गियाननि बोलोखौ नों बिबाय गोथार जिउनि बोलोखौ नों बिबाय बेनिखायनो नों बेबायदि गियाननि बोलोजों नोङो आवगायलांगोन आरो नों बायदि गियानि आरो बे हादराव थाबोनो नङा सल'मन राजाखौ बे इसोरा बेनो गियाननि बोलोखौ होदों दिनै नोंबो इसोरनियाव बे मेट्रिक एग्जामखौ मोजाङै पास खालामनो थाखाय गियाननि बोलोखौ बिदोंमोन आरो नोङो आंनावबो आर'ज खालामनो खावलायहरदोंमोन आरो बेजों लोगोसे नोङो नोंनि बिगाय आलफनसानाव रुंसारि जाना थांनाय आलफनसानावबो नोङो फोथायनानै आर'ज खालामनो खावलायदोंमोन सोरगो रायजोआव आंनि थाखाय आगे आलफनसानो बिनानै हो आरो बेयो बिनाया जादों सना रुफा नङामोन धोन दौलत नङामोन नों बिदोंमोन गियाननि आरो बे गियाननि मानोना एग्जामाव मोजाङै फिथाइ थायनो हानाय बायदि बे थांखिखौ लानानै नोङो बिनायाव इसोरा नोंनि बिनायखौ हामजादों आरो नोंनि बिनायखौ हामजानानै नोंखौ बे मेट्रिक एग्जामाव नोङो जेरै गावखौनो सानदोंमोन आङो लेटार लाखिनो हागोन ना हाया फार्स्ट डिभिजन खालामनो हागोन ना हाया बेबायदि गोसोआव गोनो गोथो खालामदोंमोन नाथाय इसोरा नोंनि बे बिनायखौ हामजानानै नोंनो बे मोजांथार फिथाइखौ होबाय नोङो फार्स्ट डिभिजन आरो लेटार लाखिबाय बे गासैबो इसोरनि गेदेर अननाय आरो नोंनि बिनायखौ इसोरा हामजादों दा बेनिखायनो नानि आं नोंनाव सोंहरबावनोसै हेल' बेनिफ्राय नोङो बेनि उनावहाय नोङो दा कलेजाव नोङो मा साबजेक्टखौ लानो आं आर्ट्सखौ लानो सानदों आयं आच्छा बेनिफ्राय नोंनि न'खरनि कन्डिसना माबायदि
आंहा मामि दङ ओमफ्राय बाबायाथ' गैला जेब्ला आं क्लास 5 मोन अब्ला बाबाया थैनानै थांदों मोनसे गोरिबथार न'खर जोंना आंना बिदाबो दंमोन आदाबो दंमोन गामि बसुमतारी माखासे मेन्टेल प्रब्लेमजों गोबांथार थैनांदों दा बियो न'आवहाय गैया बबेयाव दङ दासिमबो मोननो हायाखै खबर मोननो हायाखै आं बाखै बेबायदि कन्डिशनाव दङ बिमायाबो आंखौ गोबांथार खस्थ' मस्थ'यै आंनि बाबाया थैयो बाबा थैखांनायनि उनाव आंनि आइया खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंदों हाजिरा मुजिरा खालामनानैबाबो फोरोंबोदों नोंनि न'खरावथ' गुबुन गोनां गिदिरफोरनि न'खर बादि नङा ना बै सोरबा धोन दौलत गोबांथार गारि मथर गोनां बेबायदि धोन दौलतथ' नङा नोंनि गामिया मा गामि आंनि गामिया रायखनबारि नों जिसुखौ जोबोर अनो ना अनो आयं जोबोर नों जोबोर फोथायो ना फोथायो आयं बे नोंनि अननाय आरो नोंनि फोथायनायानो बे मोनसे इसोरनि बोर दा बेनिफ्राय नोङो नोंनि बे इसोरखौ फोथायनायजों आरो इसोरनो आर'ज खालामनायजों नोङो बे मोजां रिजाल्टआ मोजांथार मोगथाङाव महर मोनबाय बेबायदिनो नोङो दिनै बे फोरबोनि गेदेर अननायखौ मोननानै नों आवगायलांबाय थानांगोन जेब्लाबो सिगाङाव फोरबोखौ दोन जेब्लाबो सिगाङाव इसोरखौ दोन जोङो जानो हागौ सानसे समाव फरायै रोङै गिदिर गोलाव डक्टर जानो हागौ इन्जिनियारबो जानो हागौ जों गिदिर अफिसार जानो हागौ गिदिर मानसि जानो हागौ नाथाय इसोरनिफ्राय गोथार जिउआ गैयाब्ला इसोरनि बोरा गैयाब्ला डक्टर जाब्लाबो बे डक्टराबो सानसे समाव बे गाज्रि आखलनिब्ला नाथाय बियो इसोरनि बोर मोननाय नङा जानो हागौ इन्जिनियार जानो हागोन गिदिर अफिसार जानो हागोन नाथाय इसोरनि बोर गैयाब्ला बे अफिसाराबो बै गोरों गोरा मानसियाबो बे संसारावल' नाथाय इसोरनि रायजोआव बियो बोर मोना बेनिखायनो नों इसोरनि बोरखौ सिगाङाव दोननानै इसोरखौ सिगाङाव दोननानै आवगायलां फरायलांबाय था आरो बे बुहुमनि मानसिफोरजोंबो नोङो अनजागोन बाख्नायजागोन जेरै जोङो गोबां गियानि मानसिफोरनि जिउ जारिमिनखौ जों फरायब्ला मोनो बिसोर गोबां खस्थ' सैनानै गोबांथार दुखु जिउआव खस्थ' सैनानै खामला मावनानैब्लाबो ओंखाम गैयाब्लाबो गोबां खस्थ' सैनानै गोबां गेदेर मानसि जादों आरो बिसोर गाव गावनि खस्थ'नि सैनायनि फिथाइखौ मोननानै दिनै बिसोरो गोबांथार साननो हानाय गियान बिसोरनाव दङ बिमा बिफानि सायावल' आरामै जानायजों रोंनायजों थाखा फैसाखौ लानानै गेदेर खालामनाय मानसिया उनावहाय बेबायदिनो गोबां खस्थ'खौ सहायनो हाया नों दा न'खराव खस्थ' सैनानै आवगायबोनाय आरो बेबायदिनो नोङो दा आं नोंखौ थुलुंगा होरो जेब्ला नोङो दा बे फरायनाया दासो आवगायदों नोङो जेब्ला कलेजाव आवगायलांगोन मोजांथार लोगोफोरजों लोगो लानानै जानो हागौ नोंनिफ्राय सोरबा गोनां गिदिर मानसिफ्रा गोबांथार दखानफ्राव जानाय लोंनाय गोबांथार गिदिर गिदिर मबाइल लानानै गिदिर गिदिर गावसोरनि थाखा फैसाखौ लानानै रोंगौथिखौ लानानै गिदिर गिदिर कन्ट्राक्टरनि गिदिर गिदिर अफिसारनि फिसाफोरखौ नों गावखौ रुजुनो नाङा बैसोरनि बादि लुबैनाय थानो नाङा जेब्लाबो इसोरनि बोरखौ लानानै नों मोजां फरायसुलि जानानै गियानि जानानै नोंबो मोजां मुं गालां बे संसारनि गोबांथार मानसिफ्रा जेरै नोङो लोगोफोरजों जानाय लोंनाय बबावबा बेरायनाय बबावबा सिनेमा थियेटार नायनाय बबावबा क्लाबाव थांनाय बे गासैखौबो नों गोजानाव दोननानै जेब्लायबो सैथो आरो नंगौ आरो गोथार जिउ था इसोरा नोंखौ अनगोन संसारा गोबां गाज्रि जाबोनो हमबाय पापजों गाज्रि लाबाय बे संसाराव जानो हागौ नोङो कलेजाव फरायगोन सोरबा लोगो मोनहैगोन लोगोफोरजों मोजां लोगो ला नाथाय गाज्रि बाथ्रा गाज्रि लोंनाय जानायाव नों लोगोफोरजों लोगो दाला बिसोरो नोंखौ बबेबा जायगायाव पिकनिक जानो लांगोन बबेबा जायगायाव गाज्रि जायगायाव आलासि जानो लांगोन टाउन सहराव नोंखौ लोगोफ्रा सोरबा लांनो हागोन बेफ्राव नों गावखौ हमथा मानोना बोथोरा जोबोर गाज्रि संसारा गाज्रिजोंनो पापजोंनो बुंफबबाय बे पापजों बुंफबनाय बे बुहुमाव गसंथानो नाजा मानोना नोंखौ सोरबा सेंग्राफ्रा नोंखौ गाज्रिजों
बुरखायनो हागौ गोदै बाथ्राजों बुरखायनो हागौ नोंनि फरायफुनायफोरखौ नोंनि गोथार गोसो जिउ दानायखौ गुबुंले खालामनो हागौ मैला खालामनो हागौ बेनिफ्राय गावखौ हमथा जेब्लाबो इसोरखौ सिगाङाव दोननानै आवगायलांबाय था नानि सना अब्ला नोङो इसोरनि बोरजों सानसे गोथार सुबुं सासे गोथार आइजो मोजां गियानि गथ' आवगायलाङो मुंदांखा जागोन गिदिर मानसि जानो नाजा IAS IPS जानानै मोजांथार रोंगौथि मोननाय गियानि सासे गथ'जों सासे मोजांथार आइजो जानो नाजा अब्ला नोङो इसोरनि गेदेर अननाय बोर मोनगोन नानि आरो बेनिफ्राय नोंनाव सोंनो सानदों बेनि उनाव नोंनि थांखिया मा उनावहाय नोङो फरायगोन आरो बेनिफ्राय नोंनि थांखिया उनाव मा दं एसे बुंनो हागोन ना दे बुंनाय नों मा थांखि लानाय दं आंनि एमआ औ एमआ नोंहा मा एम दे बुं आङो आयं IPS अफिसार जानायनि एम औ आच्छा बेनिफ्राय नोङो दा नानि आं नोंनियाव माखासे नोङो दा इसोरनि अननाय आरो बोरजों नोङो पास जाबाय होननानै आरोबाव नोंनि फरायनाया नाथाय रासिन आरोबाव सैनांगोन खस्थ' सैनांगोन गोदोनि समाव कारेन्ट गैयामोन गोदोनि समाव बेबायदि मोजां टेबोल चेयार गैयामोन नाथाय दानि जुगाव थानांगौ गोदो जायफ्रा गेदेर मानसि जालांनाय बिसोरनि जिउ जारिमिनखौ नाहर बिसोरो फिसा जोंनाय बाथिफोरजोंनो बिसोर लेखा फरायोमोन बिमा बिफा खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो फिसाखौ फोरोङोमोन अब्लाबो खस्थ' खालामनानै खस्थ'नि फिथाइया मोजांथार फिथाइ खस्थ'जों मोननाय फिथाइया जेब्लायबो गोबाव जोरो बेनिखायनो नोङो खस्थ' खालामनानै फरायलांबाय था आवगायलांबाय था नों दा इसोरनाव फोथायनानै बेबायदि मोजां नोङो आनजादनि फिथाइखौ मोनबाय आरोबाव नोङो फरायनांगौ दासो नोङो दङ कलेजाव फरायबावनांगौ गोबां फरायनांगौ दङ नों खस्थ' खालामनांगोन नोङो बेबायदि अलसिया आखु जानो नाङा फरायनाय समाव फराय गेलेनाय समाव गेले आरो बेबायदिनो नोङो बेरायनाय समाव बेराय नाथाय नों बेबायदि मोजां गोसो लाना फरायलांबाय थाबाय टाइम मथे रुटिन बादि फरायनायखौ लाङोब्ला अब्ला नोङो मोजां मानसि जालांगोन सानसे समाव गेदेर मानसि जागोन बेनिखायनो नोंखौ खावलायहरो नों दा आरोबाव इसोरनि बोरखौ मोननो लुबैदों ना नों दा आरोबाव मोजांथार फरायबावनो इयुनाव मोजांथार इसोरनि बोरजों आरोबाव नोंनि फरायनायाव आवगायलांबाय थानो हानाय बायदि नों दा आर'ज लुबैदों नामा दे नोङो आर'ज लुबैदोंब्ला आं नोंनि थाखाय आरोबाव नोङो मोजांथार फरायनाय मोजांथार आवगायनाय मोजांथार इसोरनि बोर मोनबावनाय बादि इसोरनि बोरजोंसो गासैबो जायो इसोरनि बोरासो जोंखौ गेदेर खालामो इसोरनि बोर गैयाब्ला जोंनि साननाय जोंनि हाजारसे गेदेर गोथार जानो सानब्लाबो जों हाया बेनिखायनो जों इसोरनि बोरजोंसो आवगायलांनो हायो बेनिखायनो दे जों आं नोंनि थाखाय आर'ज खालामगोन दे आंनि उनाव बुंफा दे नोंबो दे बुं दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि उनाव बुंफा दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ फोरबो आंखौ अनदो अ फोरबो आंखौ अनदो अ गोथार जिउ आंनियाव फैदो अ गोथार जिउ आंनियाव फैदो अ गोथार जिउ आंखौ गियानि खालामदो अ गोथार जिउ आंखौ दैदेनदो जेरै सल'मन राजाया नोंनाव गियानि बोलोखौ बिदोंमोन अ फोरबो आंखौबो गियाननि बोलोजों सुफुंदो आं जेबो रोङा आंहा जेबो गियान गैया अ फोरबो बिनिखायनो आं नोंनियाव गोथार जिउनि बोलोजों गियानि जानो थाखाय आं नोंनियाव बिदों आंखौ अनखांदो आंखौ बोर होदो अ फोरबो बुहुमनि गासै सेंग्रा सिख्लाफोर फरायसुला फरायसुलिफोर बिसोरखौबो अनखांदो बिसोरखौबो गियानि खालामदो नोंनि गोथार जिउनि बोलोजों बिसोरबो गियानि जानानै बे बुहुमखौ बे गुबुंले बुहुमखौ गोथार खालामनो गोग्गो खालामनो हाथों आं गावनि थाखायल' बिया फोरबो बुहुमनि गासै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखायबो
जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायबो सेंग्रा सिख्लाफोरनि आं नोंनि आरज खालामो नोंनि आरज खालामो बिसोरो संसारनि बिसोरो संसारनि गाज्रिफोरखौ नागारनानै गाज्रिफोरखौ नागारनानै नोंनि गोथार जिउनि बोलोजों नोंनि गोथार जिउ सुफुं जानानै सुफुंजानो बिसोरबो गोथार जानो हाथों बिसोरबो गोथार गियानि जानो हाथों गियानि जानो हाथों फरायनाय लिरनायजों फरायनाय लिरनायजों सानसे समाव सानसे समाव बिसोरो बिसोरो मोजां मानसि जानो मोजां मानसि गेदेर मानसि जानो गेदेर मानसि गियानि मानसि जानो गियानि मानसि जानो हानाय बायदि अ आफा बिसोरखौबो बोर होदो अ फोरबो आं नोंनियाव आरज गाबो आं दुखुथियाखौ अनखांनानै आंखौ गियानि खालामदो गियानि खालामो आंनि आंनि इयुननि फरायनांगौ फरायनाय गासैखौबो नों हेफाजाब होदो हेफाजाब होदो होननानै नोङो बुंदो अ आगै आलफनसा अ आगै आलफनसा नों सोरगोआव नों सोरगोआव थानानै थानानै जिसुनियाव जिसुनियाव आंनि थाखाय आंनि थाखाय बिनानै होदो बिनानै होदो आं फोथायो आं फोथायो थारैनो नोङो थारैनो नों सोरगो रायजोआव सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे थानानै जिसुजों लोगोसे थानानै आंनि फरायनायाव आंनि फरायनायाव गोथार जिउखौ गोथार जिउ बिनानै होगोन बिनानै अ आगै आलफनसा होदो आं फोथायो नों थारैनो नों थारैनो आंनि थाखाय बिनानै होगोन हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर हालेलुया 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 जिजा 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 थेंक इउ जिजा प्रिज जिसु नोंनि जोबनो गैयै अननायखौ होनानै बेखौनि थाखायनो बोर होदो गोथार जिउनि बोलोजों बेखौ सुफुंनानै बेखौ गियानि खालामदो आरोबाव बिनि इयुननि गासै फरायनांगौ जेब्लायबो नोङो बेखौ गाज्रिफोरनिफ्राय हेंथाफोरनिफ्राय हामायफोरनिफ्राय बेखौ मोजां मोजां दैदेननानै फोरबो नोंनि जोबनो गैयै अननायखौ बेनाव दोनदो हालेलुया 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 नाजारे जिसुनि मुङै आमेन दे हामबायसै नानि गोजोननाय मोनबाय ना जेब्लायबो नों इसोरखौ फोथायदो आरो मोजाङै फरायदो आरो कलेजाव मोजाङै थांनानै मोजाङै नोङो आवगायलांबाय थाथों आरो इसोरा नोंखौ आरो नोंनि न'खरखौ बोर होदो दे हामबायसै गोजोन्थों दे